Hello everyone, to ang tinin ropai kaisa onek important topic no ti kok sanai obongkha jeng matai rong ni asirbad bahai ke manai eba matai rong bai jeng bahai ke connection khlainai okay to actually jeng matai rong bai connection khlainani bagoi ba matai rong ni asirbad mannani bagoi mane matai rong ni asirbad mannani bagoi jeng life অনেক কিছু khlaio matai rong ni bagoi matai rong na bar bar jeng puja ro bog ro bar bar বা जों माताइरंनि बागै आमथै खालायो उमथै खालायो बिभिन्न किसु खालायो माताइरंनि आशीर्बाद मानानि बागै एबा मानसिक खालायलायो माने जोंनि जे उइस न पुरन खालायनानि बागै जे माताइरं आमथै रुदि होनायनाय बा माताइरंनो जों बिभिन्न किसु सानो आनि लाइफआव आमथै रुदि हाय रुदि बिभिन्न किसु जों माताइरंना सानलायो ओके एंड अनेक समय एमनबो नुजागौ जे माताइरक जुदि जिनि लाइफआव जुदि मोनसासे प्रब्लेम्स अंखांके बा जिनि वानसंमानि मते मोनसासे गंलि हांके जोंङो जागारक माताइरंना जबु जलि जागलायो जे माताइरक तांगैने माने अ जिनिस अंना आनरिया माने जों माताइरंनो कमप्लेन खालायो जे नों तांगै आमतेरिया आनि लाइफआव आनि लाइफ न तांगै आमते खालायखा होने माताइरंनो जों जलि जागलायो अनेक समय इभेन आंबो अबाहायनो दं माने आगेयाव ओके माताइरंनो अनेक जलि जां माने जे माताइरक तांगै आनि लाइफआव आमते खालायखाना होने आंबो आगेयाव दं माने बाट ताबुक हिंके आनि वानसं रक अनेकटा चेन्ज अंगि थांगा जेटा वानसगौ जे एक्चुअली जों जुदि माताइरक बाय कानेक्शन खालायनानै हिंके माताइरंनि जुदि जों आशीर्बाद मानानै हिंके जों सुदु माताइरंनो बुक मानिबाय माताइरंनो आमते रुदि होनि सान मानिबाय बार बार पूजा मानिबाय बार बार सात्राय सं मानिबाय जों कोनो दिन फानो माताइरंनि जे ब्लेसिंस बा माताइरंनि जे आशीर्बाद कोनो दिन फानो जों मांगला माताइरक बाय जों कोनो दिन फानो कानेक्शन अंगला जों जुदि माताइरंनि आशीर्बाद मानानै हिंके माताइरंनि ब्लेसिंस मानानै हिंके जिनि लाइफआव जों माताइरंनि जे सामानि लामा दैसि जों मा चलिनाय जों माताइरक फुनुंमानि लामा दैसि जों मा चलिनाय बा माताइरक जेटा जिनि लाइफआव आमते खालायदि होनि सामानि अ लामा दैसि जों एक्चुअली मा थांनाय हिंकेसि जों माताइरंनि आशीर्बाद मानाय माताइरंनि ब्लेसिंस मानाय बा माताइरं बाय जों कानेक्शन अंनाय हेके आं मा दङ दा जेटा आं फिल खालायगा ताबुक तो जों बाहायके माताइरक बाय कानेक्शन अंनाय बा माताइरंनि ब्लेसिंस ले जों बाहायके मानाय जों जुदि माताइरंनि आशीर्बाद मानानै हिंके जों जुदि माताइरं बाय कानेक्शन अंनानै हिंके एक्चुअली माताइरक जेटा जोंनो लामा फुनुं माने जे लामाते हिमदी होनि सामानि माने आमते खालायदि होनि सामानि अ लामातेसि जों एक्चुअली हिमनानै नांगौ अ लामा रंनोसि बा अ जिनिस रंनोसि जों खालायनानै नांगौ जों जुदि माताइरं बाय कानेक्शन अंनानै हिंके माताइरंनि आशीर्बाद मानानै हिंके तो बाहायके जों माताइरंनि सामानि लामाते हिमनाय बा बाहायके जों माताइरं बाय जों कानेक्शन अंनाय तबन बागै आं अनरकनो चिकनसा काइसा एग्जाम्पल दै बुजाय रोनाय जे फर एग्जाम्पल रमदि खरकसा बुमाफानि नग दुइजन बसांखा ओके नाम्बार 1 एंड नाम्बार 2 तो नाम्बार 1 जेटा बहंके मारखेनो बुमाफानो हामजागो बुमाफानो रेसपेक्ट रो एंड बुमाफानि कक खनाओ बुमाफा जे सामानि लामातै बहिमु बुमाफानि इंटेंशन रंनो बुजु जे बुमाफा जासा अब काहामनि बागैनो साव बुमाफानि जे इंटेंशन रंनो बुजिओ एंड बुमाफा मेबी अनेक समय बिन बागै मक्सासक खालाय मालिया मेबी बनो बुनि बुमाफा के माने ओइनो बसा रंनो मेबी बाइक रक बाय रखा आमतै दामी जिनिस रखा बाट बिनि जे बुमाफा हंके बनो अ जिनिस रक रिमाया बाइक रक रिमाया गाड़ी रक रिमाया जेस फाता माने बिनि जेटा अबमानि रक जेटा लाइफनि विभिन्न जे चिकन जिनिस रक आमतै रक बुमाफा मेबी अनेक समय रिमाया ओके बाट तारपरेबो बुमाफानो मारखेनो हामजागो अबो उइदाउट एक्सपेक्टेशंस खालायनाया माने बुमाफा बनो बसुक जरातै रिया आमतै रक नाया बुमाफानो अनकंडिशनली हामजागो उइदाउट एक्सपेक्टेशंस बुमाफानो रेसपेक्ट खालायो बुमाफानि कक खनाओ बुमाफानि सामानि लामातै हिमु ओके एंड सेकेंड जे बसांखा बबो डेफिनेटली बुमाफानो हामजागो बाट बुमाफानि प्रति अनेक एक्सपेक्टेशंस खालायो ओके बुमाफा मेबी अनेक समय बनो बाइक रक रिमाया गाड़ी रक रिमाया आमतै विभिन्न जिनिस रक मेबी कोनो कारणे रिमालिया हंके बताम और बुमाफानो जलि जागो जान बुमाफा आमतै खालाया बुनि बुमाफाले बुनि बसारं आमतै रो उमतै रो आन बुमाफाला आना आमतै रिया हने बुमाफानो जलि जागो एंड अनेक समय बुमाफानि कग्रकबो खोनायो आंगो बुमाफानि जे सामानि लामातैबो चलिया रक अंगो
তো ঠিকনো ববো বোমা ফানো হামজাগো মানে হামজাগ ফানো বা অনেক সময় বোমা ফানো জলি যাগো বোমা ফানি কগ্রক খানাই আঙ্গো বোমা ফানি সামানি লামাতি বচলি আঙ্গো ওকে তো তাবো কিনকে মানে বোমা ফাবো সানো মানে সাबै বেশি কানে কংনাই বা সানো বেশি হামজাংনাই डेफिनेटली आनी मते तो नम्बर 1 बसा जे बसा विदाउट एक्सपेक्टेशन जे বোমা ফানো अलवेज रेसपेक्ट खालायो हामजागो বোমা फारो देरगरिया बबो नाइया अलवेज মানে বোমা फानि जे सामानि लामाते हिमो कखनाव डेफिनेट ल बसानो বোমা फो हामजांनाय बबाय काने कंनाय हाया दिबा तो सेम बाबे जों जदि मताइरंनि आशीर्बाद मानानि हिंके मताइरं बाय जों जदि कानेक्शन अंनानि हिंके आनी मते বোমা মানে मताइरंनि जे सामानि लामा दैसे अबतैसे जों चलिनानै नांनाय बा मताइरं जे सामानि लामा दैसे जिनिस रंनासि जों जिने लाइफआव एप्लाइ खालायनानै नांनाय जों जुदि मताइरंनि आशीर्बाद मानानै हिंके बा मताइरंनि कानेक्शन अंनानै हिंके जों सुदु मताइरंनो दाम दामनि फल आमतुई रंबाय जों बुक रुमानिबाय बार बार बुक रुमानिबाय बार बार पूजा रुमानिबाय बार बार मानसिक खालायमानिबाय आमतुई रुदी বিভিন্ন ভাবে কমপ্লেন খালাयमानिबाय বিভিন্ন কিছু সানমানিबाय एक्चुअली मताइरं कोनोदिन फानो सन्तुष्ट अंगलाक बा मताइरं बाय जों कोनोदिन फानो कानेक्शन अंगलाक जों मताइरं बाय कानेक्शन अंगनानै हिंके मताइरं जे लामा सामानि लामा दैसे जों मा हिमनाय लामानोसि जों जिने लाइफआव एप्लाइ मा खालायनाय माने प्रेक्टिकली जों जिने लाइफआव एप्लाइ मा खालायनाय ता सो ताबो किनके प्रश्न फाय मानो जे मताइरंनि सामानि लामालाय बुमतुई माने বোমা फाथ' डेफिनेटली निनि गाना सब समय दङ सानाय दङ বোমা फानि जे सामानि लामानो जों बुजिमानो हाया दिबा বোমা फानि कग्रंनो जों बुजिमानो बाट मताइथ' जों बाय सब समय दंया जिनि गाना दंया बा मताइरं बाय जों कगबो साइमिया हाया दिबा आंखि जों बाहायके बुजिनाय जे मताइरंनि सामानि लामा तामो हाया दिबा तो मताइरंनि सामानि लामा जेटा उनाव सिनानै हिंके मताइरं अलरेडि सि माने गोबां जिनिस रक जों बुजिनानै बागै सिनानै बागै कालाङै थानजाक एज ए जिनि लाइफ लार्निं हिसाबै जिनिस रंनो जों फलो खालायमानो ता जेमन जिनि हिंदू रंनि हिंके श्रीमद भगवद गीता जागारक गोबां मा गाहाम जिनिस सुइजाक जेटा जिनि लाइफआव जों एप्लाइ खालायमानो जिनिस रंनो गाहाम जिनिस रक गाहाम लामा फुनुकजाक बुमति खालाके बुमति अंनाय बुमति केतंखे बुमति अंनाय बुमति केतंना नांनाय बुमति के जाना नांनाय जिनिस रक जे माने बुक्स रक जे श्रीमद भगवद गीता जिनि जे हिंदू धर्म रंनि माने जे ग्रहन्थ जिनिस रंनि थेके जों माने कालेक्ट खालायमानो ता जों सोलोंमानो मताइरक अलरेडि सि आमति हाय बुक्स रक माने इ दुनियाव काइसाबो कालेक्ट खालामजाक हाया दिबा सो आमति हाय जिनि माने जिनिस रंनो जों फलो खालायमानो ता एज ए जिनि लाइफ लार्निं हिसाबै जिनि जागानि थेके जों नायमानो एन्ड ताइके संके जिनि जे ख्रिस्टान रंनि बाइबेल रंनि जों बाइबेल रकबो गोबां मा गाहाम जिनिस सुइजाक जेटा जों जिनि लाइफआव जों एप्लाइ खालायमानो हाया दिबा तो जिनिस रक जों मताइरक माने काइसा जिनि लाइफआव एज ए ब्लेसिंस हिसाबै रजाक एज ए गिफ्ट हिसाबै रजाक जिनि लाइफ न माने गाहाम खालायनानै बागै जिनि लाइफ बाहायके तंनाय बाहायके जानाय आमतुई रक अलरेडि सो बुक्स रक सुइजाक सो जागार जिनिस रंनो जों बुक्स रंनो परि उइनाय जों जिनि लाइफआव एप्लाइ खालायमानो तेंकेसे आनी मते मताइरक डेफिनेटली खुशी अंनाय मताइरक डेफिनेटली जों बाय कानेक्शन अंनाय डेफिनेटली जों आशीर्बाद दोननाय हायके आं मा दङता जों सुदु माने बार बुक रुमानिबाय पूजा रुमानिबाय आनी मते जों मताइरक बाय कोनो दिन फानो कानेक्शन अंगलाक हायके आं मा दङता जों मताइरक बाय कानेक्शन अंनानै हिंके बिनि जे सामानि जे लामा जे सामानि लामा तैसि जों चलिनानै नांगौ हिंकेसो मताइरक जों बाय कानेक्शन अंनाय हायके आं मा दं